गोदो बिमाया होनदोंमोन हाबा जानानै जेन'बा टाइमानो थोआ होननानै दा टाइमा मानो थोआ आं दासो बुजिबाय एकदमबारे हाबा मोखां सुनो टाइमानो गैया र' आं दिनैहाय मोनथाम ओंख्रि संदों आरोना दा बे मोनथाम ओंख्रि संनाया आं माबायदि संदों नोंथांमोननो देखायनि र' देखायगासिनो आङो आंना ओंख्रिया कुकारावसो सङो थाब जानायनि टाइमबो थोआ नालाय आरो माथो होनबावनो ओंख्रिया जाबाय नै दिनैहाय बेनो जाहैबाय खुमब्राजों अमाजों त्रिपुरानि खुमब्रामोन त्रिपुरानि बे माबा खुमब्रायाबो गल फिसा बे गथ'फोर गेलेग्रा बायदि खेफाफा गल बिसिनिल'मोन ओमफ्राय दा बेखौहायनो जोंना माइयाहाय एसे दिनै आलदा जानोसै मा आलदा रोखोमनि होननायखाय एसे गिदिर हाबाय डाइरेक्ट कुकाराव होबाय बेनिफ्राय नैबे मोनसेयाव दङ बेबो एखेयानो ओंख्रिया थेवबाबो बेहा निरामिसनि अमा जाया नालाय बेखौ आङो मा खालामखो डाइरेक्ट नै सयाबिनजों खुमब्राजों डाइरेक्ट होनानै आरो कुकारावनो बेनिफ्राय नैबाहाय एवबाय आङो खांख्रिखला भाजा एवदोंमोन नै जाब्बासो संलाबायो आंना बेसारा बेफोरखौनो जालाबायो थौसियाबो नै दाब्लाब्ला देला देलि बेखौनो खेबसेनो फोमोनबाय जोब्बाय नै मोनबायानो आंना बिदिनोसै